बाय बे समाव आं फैनि बे उदालगुरि जिल्ला सिङाव थानाय राङागुरा गेलेग्रा फोथारावहाय बे समाव आं केमेरा पार्सनखौ दिन्थि खावलायदों जे दिनैनि जोलुर गेलेनाय बादायलायनाया भुटानजों लोगोसे उदालगुरि जिल्ला बिसानि गेजेराव जादों आरो दिनैनि जि जोलुर गेलेनाय बादायलायनाय बेखौ उदालगुरि जिल्ला बिसायानो खुंफुंदों। बे समाव आं केमेरा पार्सनखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों जे दिनैनि जि जोलुर गेलेनाय बादायलायनाय बेयाव गोबां रायजो राजाफोरा बाहागो लाहैबायदों आरो बे समाव जों मिथिनो नाजागोन। बिराद मोजां मोनदों, जों गोजोननाय मोनदों। जों बे महनपुरनिनो जोङो बुंनो हाया दा। मोजाङैनो बर'जों दुखु मोनलायनाय जागोन ना, ओंखायनो गेजेरावनो ज' आरो जोंनिया मोननैयावबो सापर्ट दङ। मोनजाला दा, गोदो मोनजायोमोन। लाबोबालाय जों जागोन, मोनबा मिथि मोनबाय जे बर'फोरा दिनैनि जे हाबाफारि बे खुंनायाव जोबोरैनो इन्टारेस्ट दङ आरो गोजोननाय खुसि बेखौ जों नुनो मोन्दों। गोबां लोब लोब रायजो राजाफोरा दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों दिनैनि जि जोलुर गेलेनाय बादायलायनाय। बेजों लोगोसे दंबायो उदालगुरि जिल्ला बिसानि नेहाथारि बिथांनिफ्राय जों माखासे खोथाखौ मिथिना लागोन। बे समाव जोलुर गेलेनाय बादायलायनाय खुंदों उदालगुरि बिसानि जानानै। औ, जोङो बेबायदि फुटबलखौ देग्लाय जों बोसोरथामानो जाबाय। जों गामाखालि 15 आगस्टआव खुंनाय जायोमोन। देग्लाय जोङो 15 आगस्टआव बयबो बेस्थ'नि थाखाय जों मोनसे खाबु लाबाय जे बयनिबो टाइमखौ नायनानै नैबे इन्ड' भुटान आरो जोंनि बर' सिनियर आर्टिस्ट एस'सिएसन उदालगुरि डिस्ट्रिक्ट बे मोननैजों फ्रेन्डलि मेट्स गेलेयोब्ला जोंनि अनलायनाय आरो जोंनि जिल्लानि जेसेबांखि आर्टिस्ट दं बा जोंनि बर' सिनियर आर्टिस्ट जेसेबांखि जिल्लायाव दं बिथांमोना खौसेयै थानो हायो बा अनलायनायनि गेजेरजों। बेखौनो जों नुनो मोनदों जे गेलेनायनि गेजेरजों बर'आव गोबां नेसनेल आरो इन्टारनेसनेल गेलेगिरि मोननो हादों। बिथांमोनखौ माबायदि गेलेनो खाबु होनो बा थुलुंगा हरगोन? दा बे इन्टारनेसनेल नेसनेल लेभेलाव जोंनि बर' हारिया गोबां माने जायगा लानो हादों। देग्लाय जोङो बयबो खुसि मोनदों जे फुटबलनि थ्रुयै बा जोंनि गेमनि थ्रुयै बेखौनो जोंनि उन जेनेरेसनखौ जेसेबांखि गार्जेनफोर दं गाव गावनि फिसालाफोर गावनि फिसाजोफोर बिथांमोनखौ जे हमथायाबालासिनो बिसोरखौ खाबु होयो मोसानो गेलेनायाव। दा गेलेनायनि अनगायैबो जोङो गोबां गावखौनो सिनायथि होनो हायो बा जोंनि फैबाय थानाय बोसोराव दिनैनि जि जोलुर गेलेनाय बादायलायनाय बेफोरबायदि हाबाफारिखौ लागोन ना लाला? बेखौ जों लाबाय थागोन। जों बे न'ल' नङा, जोङो लकेसनखौ चेन्ज खालामबाय थायो। जिहेथु जों बेवहाय राङागुरा बासिराम जोहोलाव नैबे फिल्डआव जों देग्लाय गेलेबाय। नेक्स्ट बिदिनो मोनथामसो ब्लक दं जोंनि उदालगुरि जिल्लायाव, बेयाव जोङो रटेसन हिसाबै जों गेलेबाय थागोन। रायजो राजानो माबा मिथिसिन दङ? रायजो राजा बेनो जोंनि बेफोरबायदि जोलुर गेलेनाय बादायनायाव बा जोंनि बे फ्रेन्डशिप गेलेनायाव बयबो हेफाजाब होयो। बे हेफाजाबनि गेजेरजों जोङो गोजौनिफ्राय गोजौ जायगा लानो हायो। उदालगुरिनिफ्राय टाइम्स नाव बड'लेण्डनि जानानै आं सोरांसार बर'। मोनसे गोनांथार फोसावनाय। बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन। गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव SBI ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा SD क्लिनिक दङ। फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि। डायबेटिसनि थाखाय फाहामथाय, सरासनस्रा सावस्रि फाहामथाय, बिखा बेरामनि सायाव फाहामथाय। नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव SD क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन। नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन। नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला।